Hi YouTube, berdong asa kalamu boy mo janang Come to the point. YouTube CEO Flex Queen dah itu GK Master sa boy. I was shocked, जब आंने दिमा saya video gordan, दिमा saya ang दिमा saya video kuna deman. Dimas ang sungbai like मा बेफोर होननानै आंनो दिमासा explain खालामबाय. So आं video kuna bay. So I give credit to Dimasa. Okay, thank you Dimasa for giving me the videos screen record. Okay. जोङो दायो गासैखौबो बेस्ट अफ लाक विश खालामखांनानै बन्दे मातरम जिथु जोंनि नेशनेल एन्थेम दङ बेखौ अरे यार गेम्स रिदि मारि मा होनबावनो आं गेम्स रिदि मारिखौ लाइक यार ट्रेस पिपल आरो जोंनि इउटुबाव दायो बांसिनानो ट्रेस गोजा फ्लेक्स खालामनाया बांसिन बिराद अभार स्मार्ट देखायनाया बांसिन बाट जोंखौसो उल्टा होनफिनगोन आंखौसो होनफिनगोन आइ एम अभार स्मार्ट आबे रोंगौथि दंखायसो आं देखायदों दा एबा रोंगौथि दंखायसो आं बुंदों दा आंनावहाय रोंगौथि गैयामोनबा आं बिदि देखायफ्लानो गोसो गैया इफ आई नो दैट पार्टिकुलर थिं लाइक जर्नलिस्टनि खोथा बुंबाय आं बिराद कुइसन सोङो बिराद नाव सोंबाय आं बडलेण्ड टाइगार प्रकाशआवबो सोंबाय आं कुइसन जर्नलिस्टनि खोथायावहाय आं बे बुस्थुखौ बुजियो बेनिखायसो आङो बेखौहाय आङो सोङो आरो बिसोरनिखौ नुदों ओंखायसो आं बेनाव सोङो बे डाम पिपल आर मेनी डाम पिपल आर देयर जों इउटुबाव ना जोंनि बर' इउटुब कमिउनिटियाव बिराद डाम पिपल दं दायो नायदो गेम्स दिमारखौ नायदो नेशनेल एन्थेम मिथिबावा बिनि दायो जिके टिचारा बेखौ नायनानै मा सानदों खोमा बेखौहाय गेम्सखौ आयै आंथ' बिदि फोराखैमोनलै बेखौ गेम्सखौ नाथाय इदिसो जाहैबाय आरो इशु आं मोनसे खोथा बावनो इशु मेन मिस्टेक इज इन इउ गाइस नोंसोर जाय भिउवार्स ना नोंसोरनो बिनि भिउवार्स गेम्सनि भिउवार्स बिनि फलोवार्स मेन मिस्टेकआ बिसोरनो यार सापर्ट खालामदों गुड यार एटलिस्ट सापर्ट खालामनाया बिराद मोजां खोथा बाट सापर्ट सामवान जायनिफ्राय नों भेल्यु मोनो फेम होबाय इनि उनाव मा होखो नोंसोरखौ गेम्सआलाय बेफोर ट्रेस टक्स गोरोन्थि फोरोंनाय रं फोरोंनाय होबाय बेफोरनो जाबाय नामा फेम होनानै नोंसोरो सेम अन यु भिउवार्स यार सेम अन यु गाइस चुज ए राइट पर्सन आं बेखौ होननो लुबैयो टु अल द भिउवार्स आं होननो लुबैनाय चुज ए राइट पर्सन आरो गेम्स रिदिं मारि फेम मोनदों होननानै गोदाव सोराव बुखिबाथ' जाना एटलिस्ट दे बिराद मानसिया पइन्ट आउट खालामबाय 6 days बेकनि खोथा बियो एटलिस्ट स्ट्रिम आउटबो खालामदो ना बे पार्टिकुलार पार्टखौ ना इसिमबो नलेज गैला नामा स्ट्रिम आउट खालामनायनि जायनिखौ सुट बुट गाननानै नोंखौ सापर्टआव बिराद दं सासे दं सुट बुट गाननानै दं बिरादनो नोंखौहाय बिराद सापर्टआव दं गेम्स रि स' एटलिस्ट बेनावथ' सोंनो एसे आरो सुट बुट गानग्राखौ होनो लुबैया ना नलेज एसे हो नोंनि जायखौ नों सापर्ट खालामो ना बेखौ एसे नलेज हो अके एसे नलेज हो सो पाब्लिक नाय आं बयबो भिउवार्सखौ होनो लुबैयो बयबो भिउवार्सखौ होनो लुबैयो सापर्ट खालाम सासे मोजां मानसिखौ सापर्ट खालाम जायहा अनेस्टि फेक फेस लानानै थाग्रा मानसिफोरखौ सापर्ट खालामना आरो सोर बे विकिपिडिया नङालै मोनसे माबा दं मोनसे लिरनाय दं आरोना बाय'ग्राफि एबाउट लाइफस्टाइल गेम्सनि लाइफस्टाइल सोर फाग्ला बे लिरग्रायाबो सोर फाग्ला बियो माने मा इन्स्टाग्रामखौ भेरिफाइ खालामनो थाखाय माने जिखुनु गोदाव सोराव लिरलाबायगोन नामा सोर बियो आं बेखौ मिथिनो लुबैदों आरो माने सोर बियो लिरग्राया गेम्सनि बाय'ग्राफि लिरनाया एजुकेटेड होननाय बुस्थुखौ बख'दोलै बेनिफ्राय आं सिगां मोनखाबाय एजुकेटेड फुल गेम्सरिया फुलखा डाम्प इडियट बुलशेट होनखायो बेखौ माबायदि एजुकेटेड फुलिश पिपल्सफोरखौ नोंसोर माने ग्र' खालामहोयोब्रा भिउवार्सफोर माबायदि डाम्प इडियट्स जाय प्रपार नलेज गैया बिसोरखौ नोंसोर ग्र' खालामहोलाबायो फेम मोनखांनानै नोंसोरनाव उल्था माथो माबा खालामफिनो गोरोन्थि फोरोङो रं फोरोङो स' बिसिमनोसै लभ इउ अल पिस आउट